जेब्लानो खारगोन रानगोन अब्लासो नुगोन आं दि नोंखौ एसेबां मोजां मोनो नोंथ' आंखौ नुखाबायना मैखुन नोंथांजों नों आंनि गोसोनि दाउ मैनाल' नङा आंनि जिउनि साहारानि दाउ मैना नों आंखौ फोथायाब्ला आं गंगार बिमाखौ दांनानैबो समायलांनो हागोन मैखुन दिनै नोंनि फिसाय मैखुनखौ थांनानै थाजानो लुगैदोंब्ला नैबे बुथुवाखौ हावा लादों नों गंगार बिमाखौ समायला मैना मा जाखो मैना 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 नों आंनि थाखाय दुखु सैनांबाय नङा बे फरायफोरनि थाखायसो फोसांदिनि Apa? Saya dinilai. Kenapa? Undi समाव जोंनि नोंसा थैनानै थांब्लाबो लेखानि थैखौ आहार खालामनानै आंनो फुदुंनानै नोंखौ आं आलो फोदांफुदोंसो नाथाय नों दिनै नों मानो बुजा हरनांगौ जाखो मानो मालायजों बुजा हरखो आयै मैखोम नों आंनि थाखाय बुजाबाय मैखोम
आंनि मैखोम नों आंनि नैबे जोनोमनि मैखोमसा नोंखौ जेरै आं उन्दै समाव आथिं आखाइ रायै समाव खावखौ दाव दाव खांबोदोंमोनसा बुरि समाव बोराय समाव बयबो गथ' गोरलैनि समान जाफिनो सानि अराय मोनगोन साननानै नाथाय नोंसा दिनै Ai, biang dai no ai, bi bukan dai sih. Lama sampai kau, aku halang itu manusia, halang yang belum lama lagi. Nanti, nanti mana, di mana ni kecil, mana tu kuya sah, ni mana tu kuya. Ai, aku ni mahu ai. Ai, dengan duit je, foto ai. Rasa sama, ruang. Maदै जेब्लाखौ मैखोआ मोजां दं ना मादै एसे मोजां जाहांबाय नाथाय नों दिनै फैबावनानै मैखोमनि गोसोखौ जावलिया दा खालामसै आदै आं मिथिगौ नोंनि नोमफाया मालाय बायदि गोसोनि मानसि नङा होननानै नाथाय नोंनि बिखायाव दिनै गिलु बालु हवगननि सुबाय आदै नांगौब्ला आं मैखोनो थाखाय थैगोन मादै मैखोआ माहाय थांदों मादै बबाव थांदों दैसाथियाव आंबो थांफागोन मादै आंबो थांफागोन मैखोमजों बिदि नङा आदै बेबायदि नङा गथ'आलाय मोजां बिमा गैजा रोङै गथ'बाबो बेबायदि गथ'खौ मोननाया गोब्राब नाथाय बेबायदि गाज्रि मानसिफोरजों बे गथ'आ माबोरै सन्देरफ्लांखो जोंनि गामिनि मैनानो नैबे लाइजामा हैथां ना
दुखुnya गाबोमानो बे दाया नोंनि नङाना नों आंनि थाखायनो दुखु दाहा सैनांबाय मैखोम नङा मैना गोलोम बोथोर गेजेरनि उमानन्द मन्दिराबो रोजा रोजा गिलु बालु बानाम गेजेरजों दासिम बायनानै थाङाखै नों मानो गोसो बायदों हो नोंनि गोगो गोथार जिउआव आङो थाम्फै दांग्रा जानानै खालाय खालामफैबाय मैखोम जायनि थाखाय दिनै आंनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनांबाय जेराव कफि दं बाहाय धोरोमस्लाबो दं जेराव मोजां मोननाय दं बाहाय ओंखारबो दं दै सिङाव थाखोमानाय रदंखौ गाव नुसरा मैना नों आंनि सना नों आंनि नैबे जोनोमनि मैखोम मैना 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 जोनोमनि सिमाङा आंनि नोंखौ लानानै बिलाङो अख्राङाव नोंखौ लानानै बिलाङो अख्रां सायाव जेबो दि गैया अख्रां सायाव जेबो दि गैया अख्रां सायाव लाथिख'सो समायना जोमैयाबो फोथाय खेबस'सो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो जेसेखि नुहुरा समायना महरै जेसेखि नुहुरा समायना महरै लाथिख'सो नैबे जोनोमनि सिमाङा आंनि नोंखौ लानानै बिरलाङो अख्राङाव नोंखौ लानानै बिरलाङो अख्रां सायाव नैबे जोनोमनि सिमाङा नोंजों लोगोसे बिरलाङो अख्रां सायाव बिरलाङो
गेलेला मोगथां मुलुगाव सिमांजों गेलेला मोगथां मुलुगाव फैमालसो बियो जाय हायाव जों थायो बेनो गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया